खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 12 सेप्तेम्बर 2023 बारायजायो मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। डिब्रुगड़आव सासे सुबुङा हानि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव गावनि बिब' आरो बिब'नि फिसायखौ अदेबानि बिगुमैखौ गोबौ आथिंजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय बिब' आरो बिगुमैनि मुङा जाबाय सुनमाति मुन्डा 45 बोसोर बैसोनि आरो सुक्रा मुन्डा 60 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय बलराम भुयान। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जाबाय। आसामनि करिमगन्जआव सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'नि गोथै सहखौ सि जोम गैयै थासारियाव पुलिसआ बोखांनो हादों आरो हिनजावसा गथ'नि गोथै सहखौ गावसानि न'खरनिफ्रायनो बोखांनो हादों। गथ'नि न'खरनि मानसिफोर आरो रायजोफोरा बुंनाय बायदिब्ला बे हिनजावसा गथ'खौ अदेबानि फिसाजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे समाव गोथै सहखौ सिलचर मेडिकेल हस्पिटालाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनाय जागोन होननानै पुलिसआ रादाय होनाय जादों। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। महाराष्ट्र रायजोनि ताने पुलिसआ सासे हाजिरा मावना जाग्रा सुबुंखौ गावनि 18 दान जानाय फिसाजो गथ'खौ बुसे बुनानै अरजों सावनानै बुथारनायनि थाखाय एरेस्ट खालामदों। दायनिगिरिया गावनि बिसिजों नांलाय खमलाय जानायाव बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। बुथारग्रा दुथां बिफानि मुङा जाबाय आल्ताफ महम्मद आनसारी 26 बोसोर बैसोनि। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सानै सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। आसामनि डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लेपटाका ओनसोलाव गंसे गारिजों आरो गुबुन गंसे ट्राकजों खर'जों खर' मोगा-मोगि सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 6 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। जाथायखौ खालामनाय ट्राक गारिया हारियानिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय पुष्पा सुरेखा अग्रवाल आरो आबु बकर देवान। गुबुन जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय सतीश कुमार अग्रवाल, पम्पी अग्रवाल, कृष्णा कुमार अग्रवाल, निर्मल कुमार अग्रवाल, नमल कुमार अग्रवाल आरो गला अग्रवाल। दा बिसोरखौ गाज्रि थासारियाव एबा थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। बावैसो सान सिगां BPF हान्जानि सासे आइजो दैदेनगिरिया उदालगुरियाव बिटिआर सोरखार आरो माखासे बिथांखिनि सायाव बाथ्रा बुंनायनि सायाव उदालगुरि जिल्ला UPL हान्जानि आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि जुगामि दैमारिया खेंफोरथि होदों। जोंनि UPL सरकारा बेखौनो खामानि मावगासिनो दङ आरो बियो बुंदों, बियो मोनसे बाथ्रा बुंबावदों, दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों। बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना, जोंबो नुनांगौमोन ना। दिनै बियो बुंनायदोंल' मा जानो, दिनै सौबानो खौब्ला जुदि जिगोनबा होमबा जोंनि सिगाङाव देखायनांगोन, जोंनो देखायनो हानांगोन, अब्लासो जोङो नंगौ होननानै जों सानगोन। दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों, गोबां नायबोदों, प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै। दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु, नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों। बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन। जाहानि न' खाथियाव दङ सासे सिगां 17 बोसोरनि बे न' मोननाय, बे न'आथ' खिथु फिटिं गासिबो गैयाना, फिसा खथासेयावलाय मा बेयावसो खाम संनो ना बेयावसो उन्दुनो, बे बोराय बुरै रावबो गैयि दुखिया मानसि मबेयाव थानो। बै दासान 50-50नि गेजेरावहाय माखासे फैसानिसो 50-50 खालामदों होननानै बुंदों। फैसानिसो 50-50 खालामदों होननानै बियो बहा नुखो? जुदि नुदोंब्ला जोंनो देखायनांगौ आरो खिथिथारनांगौ। जुदि 50-50 फैसानि खालामदों होननानै जुदि बुंनानै जुदि जोंनि सिगाङाव देखायनो हायाब्ला जों बेखौ माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन। दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों। बियो थुब्ला सौना जुदि खनसे सौगानो थुब्ला सौनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सौनानै खौब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना, जोंबो नुनांगौमोन ना। खुलुमनायखौ गिबियाव जासिहरग्रोनाय थाबाय।
थांनाय सेप्टेम्बर 9 सेप्टेम्बरावहाय BPF फोरनि मोनसे सांग्रांथि मेलावहाय सासे आइजोआ कुन्जु मुंनि सासे आइजोआ UPPL सरकारनि सायावहाय सोंखारिदों। दा बिनि बागै आङो बुंफोरथिनो नागिरदों। बिथाङा बुंदों प्रमद बर'नि सरकारा सरकार नङा। माबोरैहाय प्रमद बर'नि सरकारा सरकार नङा होननानै बियो बुंनो हाखो? दिनैसिम बिथाङा बे प्रमद बर'नि सरकारनि सिङावनो दंबाय थायो आरो थागासिनो दङ। आरो बे सरकारावनो बिथाङा दिनै बे सरकारखौनो UPPL सरकारखौनो सेनो थाखाय बकिलागासिनो दङ बा गोब्रामगासिनो दङ। अब्ला बोरै UPPL सरकारा सरकार नङा बा प्रमद बर' सरकारा सरकार नङा होननानै माबोरै बुंनो हाखो? बुंबावदों जे डिबेट आसाम 50-50 होननानै बै समाव धरना होबाय थादोंमोन होननानै बुंदों। डिबेट आसाम 50-50 खोहाय बै समाव जों बयबो बर'फ्रानो बुंदोंमोन। नोंबो बुंदोंमोन, आंबो बुंदोंमोन, गासिबो बुंदोंमोन। खिन्थु बे कुन्जु बिथाङा बै डिबेट आसाम 50-50 होननायाव बै समाव बहा दंमोन बिथाङा? दा 50-50 होननानै जोङो बर'फ्रा साफ्रोमबो बिनायनि गेजेरावनो दिनै माबा मोनसे रिजनखौ मोनदों जेला जों बेयावनो माखासे मावनो गोनां खामानिखौ मोननांगौखौ जोङो मोनदों बा बिनि गेजेरजोंनो माखासे जौगाखांनो गोनांखौ जोङो जौगाहोगोन। बिथाङा कुन्जु बिथाङा बुंबावदों डिबेट आसाम 50-50 नि गेजेरावहाय माखासे फैसानिसो 50-50 खालामदों होननानै बुंदों। फैसानिसो 50-50 खालामदों होननानै बियो बहा नुखो? जुदि नुदोंब्ला जोंनो देखायनांगौ आरो खिथिथारनांगौ। जुदि 50-50 फैसानि खालामदों होननानै जुदि बुंनानै जुदि जोंनि सिगाङाव देखायनो हायाब्ला जों बेखौ माबा मोनसे बेबस्था लानाय जागोन। आङो मोनसे खावलायनो सानखादों रायजो राजाफ्रा बिथांमोननि बुंनायावहाय बिथांमोननि सोंखारिना बुंनायावहायनो गोसोआव मोनसे उसुखुथु जानानै थांनांगौनि खोथा गैया आरो बेफोरबायदि बुंनायनि गेजेरजों खोनासंनानै नंगौ होननानै साननांगौनि गोनांथि गैया। जों उननि थाखाय गावनि फिसा फिसौनि थाखाय जेनेरेशननि थाखाय जों साननांगौ। जों बेखौ साननानै जों बबे सरकारा मोजां बेयावसो जोङो खामानि मावलांनांगोन आरो जों थानांगोन। बिनि उनावहाय बिथाङा बुंबावदों गंफ्रोमबो बा न'खरफ्रोमबो मोनसे न'खरावहाय सासेनो जब होगोन होननानै बुंनाया बोरो होननानै बिथाङा बुंदों। कुन्जु बिथाङा दिनै जब होनोब्ला बिथाङा बुजियोना बुजिया? जबा बे जबनि गेजेराव मायो मायो हाबनानै थायो बा बबे बबे हाबनानै दङ बेखौ बिथाङा मिथियोना मिथिया? जब होनोब्ला दिनै मोनसे जब बा गंसे न'खराव मोनसे सासेनो जब होनानै दिनै इम्परटेन्ट बा बिजि बेस्थ'आव थानाय बेबायदि खालामनानै होनो थाखायसो बिथाङा बुंदों। जेरैहाय सासे गंसे न'खराव दिनै रांखान्थिनि बिथिङाव बा माखासे आसुनिफोर माखासे दाउ अमा फिसिनाय बा बोरमा बेबायदि फार्म फिसिनाय बेफोरबायदि बेपार फालांगि बेफोरबायदि खालामनाय बिजनेस खालामनाय बेफोराव बा दुखान होनाय बेफोरबायदियाव मोनसे माने बेस्थ' खालामनानै दोननाय बेखौनो बुङो जेनेबा जब। सासे गासैनोबो जब होनायनि खोथा बुंदों। जेरैहाय आइजोफोरनो माइनाव सोरां बिथांखि होनाय बा फरायसाफोरनो गोजोनथाव खौरां बिजनि बागुरुम्बा TVS श'रुमा कास्टमारफोरनि थाखाय मेघालयनि गेजेरजों जर'खा खाबु लाना फैदों। बिजनि बागुरुम्बा श'रुमाव मेघालय सोलिगासिनो दङ। सिबिजाथाव कास्टमारफोरनि थाखाय गोबां खाबु दङ। जेरै मिनिमाम डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हानाय एबा एसेल' बाङाय रां होनानै बाइकखौ लानो हागोन। गंनै हेलमेट मोनगोन, फुल टेंकि पेट्रल मोनगोन एबा थावखौ फुल टेंकि सोना हरगोन। गारि सोलाय सोल'नि एबा एक्सचेन्ज खालामनायनि खाबुखौ मोननो हागोन आरो गोबां जेरैखि जाया बाइक कम्पानि गुबुन बाइक कम्पानिखौ लानानै गोजाम बाइक स्कुटिखौ लानानै सोलाय सोल' खालामनानै TVSनि बाइक स्कुटिखौ लानो थाखाय खाबु मोनगोन। लोगोसे गोबां अफार दङ। आबुङै खौरां लानो थाखाय 700213225 नाम्बाराव एबा 7002132259 फन नाम्बाराव फन खालामनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।